हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनाय जाबाय। आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बेनो जाहैबाय खुमब्रा आरो लकेल दाउजों संनाय। भिडिअखौ स्टार्ट खालामैनि सिगां नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो। फैयोब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। आङो दाउखौ सुनानै लाखाबाय, खुमब्राखौबो हाखांनानै सुना रेडि लाखाबाय। आङो संनो थाखाय नैबेखौ रेडि खालामना लाबाय। पियाज, बानलु, हाइजें, मिट मस्ला, जिरा, संख्रि, हालदै। आं सारायखौ जानखाबाय। साराया दुंनायखाय थावखौ होबाय आङो। हालदैखौबो हरखानोसै, जिराखौबो होनोसै, मिट मस्लाखौबो हरखानोसै, संख्रिखौबो हरखानोसै। आङो थावआवनो होसनबाय। आं दानिया दाउखौ हरनोसै। आंना जाहांबायानो, बेखायनो आङो खुमब्राखौ हरनोसै। आं खोबनानै दोननोसै। आंना दैयावनो गोबां ओंख्रि संनायनिखायनो दैखौ एसे होनाय जाबाय। आं बेखौ गोदौनो थाखाय खोबनानै दोननोसै।
मोननायखाय आङो नैबेखौ हाननानै लाबोबाय। नै आंनो मोनबाय। आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक आरो शेयार खालामदो। नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो। बाय बाय।